जाखाबाय नै सारायानो अर जोंजोब्बाय नै सोरनिया ओंख्रिया नै नाथुर बाथोन हेलौ लोगोफोर आंनि बे कबिता इउटुब चेनेलाव लोगोफोरखौ गोसो गोरबोयै खुलुमहरनाय जाबाय ओमफ्राय दिनैहाय लाबोलायबाय आरो लोगोफोर भिडिअ एसे देखायलांसै होननानै ओमफ्राय थामिल आरो टाइटेलाव मिन्थिखागोन लोगोफ्रा मानि थाखाय जागोन भिडिअआ ओमफ्राय आं देखायलांबाय थानोसै लोगोफ्रा नायलांबाय थादो ओमफ्राय थांगोरनोसै आरोना मोनफैबाय आरो आं नै लोगोफोर मन्दिराव ओमफ्राय नै फोथाराव लारि जिरायनानै दङ सोरबा खामानि मावदों सोरबा ओंखाम संदों नै बे आब'मोना ओंखाम संगासिनो आरोना देखसेसो जाखाबाय ओमफ्राय नै माखासेया बेदर रेजेक एवदों नै बेदर रेजेकमोन आरोना ओमफ्राय नैबे खुमब्राजों सयाबिन लाब्रा नैबे सयाबिनखौहाय बाथोन देनो होननानै एसे खांनानै दोनदों ओमफ्राय नैबे आब'आहाय दाउ सावबाय आरो दाउ बयलार जायैफोरनो लकेल दाउ होदों ओमफ्राय नै बयलाराबो जा बुरजा बोखारा ने लाब्राया बरिया नुबायलै नै लोगोफोर लाग्राखौ लानो थाखाय एसे जिरायलायबाय आरोना रायजो राजा नोंथांमोना ओमफ्राय बेखौनो एसे लोंनानै आंहाबो बुरैनायखाय एसे ना बाथोनजों ओमफ्राय दाउ हांनायजों एसे लाबाय आरो लोगोफोर ओमफ्राय गाज्रि मोननाङा दे देखायलायथारबाय आंहा मानोथो सिरि सिरि लोंखुमालायनायनि ओमफ्राय नै लोगोफोरनो मानि थाखाय ओंखाम जादों आब' जोंहा दिनै माने बोसोर गोदानाव जों ओंखाम गोरलै मोनसे नेम निथि फालियो नालाय बेनिखायनो जों दिनै बाथौआव बोसोर गोदान बिमा लोखिखौ बरायनायनि थाखाय जोंहा बिमा लोखि माइनाव सोदों बे माइनाव सोनायाव जोंहा दिनै रायजोयैनो ज' जोंनि बाथौ धोरोमनि मानसिफ्रा जा दरसे जा खब'सेजोंबाबो जालायनानै गोजोननाय होननानै जोंहा दिनै ओंखाम गोरलैनि मुङै नेम निथि फुजा फ्राबन जों होबाय साय सालामि होबाय बिनि थाखाय आरो जों दिनै जा दरसे मोनजायो बेजोंनो जानो होननानै ओंखाम गोरलै जानाय जादों आरो रायजो बाथौआव रायजोयैनो रायजोफोर बेखिनियानो नै जोंना रायजोफ्रा नै बेफोरनो आरोना नै अनला ओंख्रि रानग्राफ्रा बिथांफ्रा अनलाजों माजों अनला दाउ बयलार ने माबाबो खख्लिंबो होदों बिथाङा माबा मा होनो एसे जौ लोंबाथाय ओंख्रियाबो नै केमेरा खेबगासिनो लागावबायलै अनला ओंख्रि जानायानो नै खामानि गैला आयै आफा मानि रायजोआव मानि ओंखाम जादों गोरलै जोंहा आघोन मास 23 थारिखनि थाखाय रायजो राजा आइ आफा गथ' गथाय गासिबो गाजा गोमजाजों बिराद मोजां ओंखाम जालायदों रायजोआव ने ए आफा अनला ओंख्रिजों ओमफ्राय आलु भाजा मैथा बाथोन बेजोंनो रायजोफ्रा गोजोनबाय आरोना रायजो राजा आइ आफाबो जागासिनो दं आइमोनाबो ओंखाम जाबाय ओंखाम गोरलै नायलाय ओंख्रिया नै नाथुर बाथोन खुमब्रा सयाबिन बुरै बुरैखौ जाहोगोरबाय नै दा बिखुनजो गोजा बे गासिबो नैबे सानैया आबै सिख्लाफ्रा नै ओंखाम रानदों नै जों लागोनि सिख्लाफ्रा नै हाय लोगोफोर नै जोंहा दा दहायहाय बुरै पार्टि गथ'फोर पार्टि जाबाय नालाय ओमफ्राय जों दा दहाय खुरनानै होदोंमोन नालाय आइमोननो ओमफ्राय बिबैनो ओमफ्राय दा जोङो रानग्राया जानो नागिरबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ जानायावनो फोजोबगोन आङो मुला गोथां बियो बयलार एवनाय माबाना अनलाजों दाउ बेदर आरो ओमफ्राय दा जानोसै बे ओंखाम जानाय खेबसे
रायजोनि ओंखामा ओरैनोबाबो थावखायोना ज' जानायनो रायजोनियाथ' माबा आंनि बिहामजोसो आइ लोखि बहननि जाखांनायनि लोगो दामग्राखौनो लांबायसो